ना गोरानबो दं आलु लाबबाय बेदर गोरानलाय आंनि इउटिउब चेनेलसिम नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय लकडाउनाथ' लकडाउननि प्रब्लेमखा आरोबाव गेजेरावनो दैबानाबो माखासे हरसे हानायावनो माखासे दैबाना जाबाय जोंनि एरियाया स' बाजार खालामनो थांदोंमोन आलु लाबबाय बिष्णु मा लाबोदो नोङो थास' आथिं लाबोदो इयो थास' आथिंजों माजों जागोन बिष्णु माजों जागोन मादो जानाय जायो बेखौ न'आव लागि थांग्रोनोसै ना गोरान दंना गैया ना गोरानबो दं बेदर गोरानलाय बेदर गोरानबो दं ओइ बे अमा बेदरजों तामाम हिट जागोन जागोन ना अखाया बारा गैला थेवबाबो हाबाय दं एसे दैया एसे बारायबावनांगौ दै बारायबा आरोबाव एसेबां दै बारायबावबा गामिनि मानसिफोरा इयाव ना सारग्रा आस्रा जे लानानै पुरा मानसिफोरा फुल जाजोबसिगौ आरो दा एसे दै बारायबावनांगौ दै बारायबासो ना फैगोन नालाय दै बारायनानै ना फैबाथाय इयाव गासिबो ना सारसिगोन आरो नैयावनो माखासे गेदेर ना मोनो आरोबाव नैखिजाबो माखासे ओजोंनिफ्राय ना माखासेया फैयो ओरैजाय फैनानै ओरैजाय ज' जायो नैयाव ज' जानानै इयाव सारबाथाय मोनबाय आरो नाजों जानो थास' आथिंबो मोनखायो थास' बिबार मोनखायो साननैसो उनाव थास' बिबार मोनसिगोन टेनसन गैया थारमाने जोंनिया गामिया टेनसन गैया खोथियायाबो लोमबायसो दं बे आंनि उनाव नुनाय दै माखासेया दैबाना जाबा बेयावनो जे सायो मानसिफोरा गामिनि मानसिफोरा दैज्लांनि टाइमाव जेब्ला दै गैया जायो माइ गायनो नैखिजा दैमा गेदेरनिफ्राय दै साप्लाय हरनाय जायो ओमफ्राय नैखिजा बेलेग गामिखिजा डिभाइड जानानै इखिजा साप्लाय हरनाय जायो आरो नै मोनसेखिजा जोंनि जायनाखि सिद्दा ओरैजाय साप्लाय हरनाय जायो दैखौ जेब्ला दैज्लाङाव दै गैया जायो अखा हायै टाइमाव दै गैयै जायोना बे टाइमाव दै साप्लाय हरग्रा गेदेर माबानिफ्राय नै फिसा केनेलथिंजाय दैखौ पास खालामनाय जायो माइ गायनो थाखाय फोथार भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनो दाबाव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों tamam pislah